नैबे गेजेरनि दखानानो जोंनि ओमफ्राय ओरै जोंनिया बाङालिनि आरोना दिनैबो किसिरि संबावबाय आं जानो लुगैनो माने बे मानसि गसंनायावनो एकदम माने क'क्राझारनि उंगारा बेयावनो आराम लोरखा मा बिलाय बिसिनायावलाय मा लायखो नोंलाय येसुर मा लाया नोङो लोगोसो जि फालथु जादोंथ' बियो र' नोङो बेटा होजागोनसो दा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो सान्दुं थिखा थिखि होननाय सान्दुं आयाव ओरैबायदि गोसा ओमफ्राय आङो नै मा संना लाबोदों दिनै खिसिरिसो लोगोफोर खिसिरि दा देखायगोन आङो र' खिसिरि संनायखौ दहाय एसे क्लिप लादोंमोन आं ओमफ्राय हाखु दाखु ना टाइमा बेखायनो आङो मोजाङै ब्लग लानो मोनाखै आरोना ओमफ्राय दखानाव बोरायनो हैनोसै बोराया माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों हाखु दाखु जादों बेनि थाखायनो स' थांगासिनो दं र' नै लोगोफोर दिनैबो खिसिरि संबावबाय आं जानो लुगैनो माने सर्टकाट टाइमा सर्ट जाबाय नालाय ओंखायनो संबाय आं खिसिरिखौनो जानोसै माबायदि जाखो फार्स्टआव मोनफैबाय नै जोङो मालानो फैनानै बोराया ओंखाम उखैथारबाय खोमा दायो फार्स्टनाबो ओरैबायदि गिदिर जाबाय नुवाखै ओरैबायदि संनाले क'क्राझार थांगोन नैबे उंगारा क'क्राझारावहाय नेनो बाथारबाय खामानि दं ना आरो मेंजोब्बायसो आङो बिदिनो थांदो दखानाव फैबाय आङो ओमफ्राय बोराया थांबाय आरोना सिरि गैला जोब्बाय बेखौबो लाबोफा होनदों गाव मोनसे खामानियाव थांनो नालाय ओमफ्राय आं फैनानै आरामसे खिस्रि जानानै गयसो गरसे जाफैलायबावबाय गय सुपारिखौ न'नि खारोना आं माबायाखै आं जों जाबोबायना दादानिसो खिस्रिया दा फैनानै जाफैगोन नों थोदोंना थोआखैमोन खिस्रिया उदै बुंखाबायमोन दा उदै बुङाखैमोन ओमफ्राय मानोथो बिनानै जाबावाखै नोंलाय सनालिया खिस्रिखौनो आद्रा जाबोबाय दा होमबा दादाजों जाफादो एसे दे दा दादाजों जाबोदो आं हाखु दाखु जाबायना बिदा फन हरनानैहाय मोनसे थांनांगौ गाबोन मिन्थिया न'सो सहैबासो मिथिगोन नंगौना दसे जिरायथ'नोसै आरोना बेयावनो बोराय फैजासै थेंकिउ बेसे गोबावजों फैयो ओमफ्राय र' जोंहानि दखानखौ आं दाहाय एसे मोजाङै देखायगोन आरोना बोराय फैबा मबाइलानो मोजां दोनजायाखै आंहा आरो मा जाखोनो गयसो गरसे गबसो दे आंनाथ' बारा जाजाया मा होनो दे आंनाबो नैबे सिन्थु फुजायावहाय बिरादनो दसे जिरायथ'नोसै र' लोगोफोर दा लोगो मोनफिनो जोंनि दखानखौ दाहाय बायनानैसो मोजां देखायगोन आङो र' आङो देखायफेरनाय जायाना उसुबिदा मोनो आरोना आङो मानसिफोर थायोना जानो बेवहाय ओरैनो देखायगोन र' दाहायो नै मेन बास स्टेन्डआ बेनो लोगोफोर ओमफ्राय नै बेनिफ्राय नैबे गेजेरनि दखानानो जोंनि ओमफ्राय ओरै जोंनिया बाङालिनि आरोना आङो दहायनो सानाव देखायनो सानबाय थादोंमोन ओमफ्राय बाट देहा सु गैयाना उन्दुनासो थादोंमोन आरोना आङो नै लोगोफोर बेनिफ्राय सनालि दङ सनालिया दिनै सानसे उन्दुवाखै उन्दुनो थिनबाथ' उन्दुवाखै नोङो लेखा दा फरायनो हायाबासो होजागोन दाबो माने मालफोरखौनो सोजोबनो हायाखै आरोना लोगोफोर जाखिनि दङ बेफोरनो ओमफ्राय माने सोबावनांगौ दाबो मेरला बाखि दंबावो ओमफ्राय फ्रिजआवबो दासान्दि जेबो गैथ'आ आरोना अनलि खालि दैल' ओमफ्राय नैबे थाइबारामनि आसि आं सालिस जानानै हायाखै नानियासो जाखांबाय सनालियासो उनावहाय माने बाहेरायाव नैबेसिम दोनफैगोन आरोना बेखौहाय जायगाखौ मा जाखो बे मानसि गसंनायावनो एकदम माने क'क्राझारनि उंगारा बेयावनो आरामसे गसंनानै थाखायो आं नोंसोरनो देखायबाय थाखायोना लोगोफोर गाबोन आं मोजाङै देखायफिनगोन मेरला माल थिखोबावनांगौ दंबावो लोगोफोर दाबो थिखोनो हायाखै एसे फैसा प्रब्लेम जानानै जाखिनि दं बेखौनो होग्रोनाय जादों आरोना आं नोंसोरो दाख्लैबो होनखादोंना माने एसे माने माइया लोमजादों नालाय बेनिखायनो फैसानि प्रब्लेम जानानैहाय थिखोनो मोनाखै आरोना बिनि माइया जोंनि बिखुनजोआ थिखोजाया आरोना दा आं मा
मा होनदावग्राखाय माने मा होनफ्लांबाय थायो जोंहानि आइ बिखुनजोआ एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय लोमजादोंमोन नालाय बेनिखायनो एसे माने दोनथ'नाय जादों आरो उनाव लासै थिखोसै होननानैहाय ओमफ्राय आङो दहाय सानावनो बिसोरखौ होनदोंमोन आं बायह्रानिफ्राय देखायगोन जोंनि दखानखौ होननानैहाय ओमफ्राय देहा मोजां देहा माने सुख गैया आरोना गगा मोननायजों एसेसो लोमजादों बोरायाथ' हरसे लोमजादों आरोना ओमफ्राय मर्निंआवबो नै सानसे लोमजादों दासिमबो एसे दंबावो ओमफ्राय गगा एकदमबारे मा होनबावनो आरोना साथामबो लोमजानाथ' लोमजाया नानिया लोमजायाखै गगाल' मोनदों साथामबो गगा मोनजोबखानाय आरोना ओमफ्राय देहा सुख गैयाना आंथ' दखानावनो दसे उन्दुबावदोंसो ओमफ्राय नानियाथ' उन्दुबासो उन्दुनोसैबाबो मबाइल नायनानै थाबाय बिदा दखानाव थाबाय आरोना दायो 6टा जाबाय टाइमा जोंबो न'आव थांसै बिदाया थाथ'थोंसै आङो खिस्थिथ' दङ दहाय साननि संनाय एसे ओमफ्रायो माने बोराया बेसेबां थला जालायलायबाय बियानै फैदोंमोन ओमफ्राय बियानै जाफाबायना खिस्थिखौ ओमफ्राय आंथ' आरो सिस होफादोंना गोथाव मोनदों आरोना बियो ओमफ्राय एसे ओंखाम संहैनानै माबाफोर एवहैनोसै बोरायाथ' खिस्थिजों जागोन टेनसन गैया आं आरो खिस्थिया थोजोबनाय नङाना बेनि थाखायनो आरोना स' ओमफ्राय दसे थाथ'नोसै थांनोसै आरोना न'आव थांनानै ओंखाम संनानै दुगैनानै फैबाय आरोना जोङो दखान ओमफ्राय रेक्सआ न'आव हारसिं थाबाय थानाय जायोना रेक्सआ बेनि थाखायनो दिनैजाय एसे बेरायथोंसै होननानै मोनायाव लाबोफानाय जाबाय आरोना रेक्स Rexa, sit, good boy, दखानाव फैनो मोनदों रेक्सआनो वाव खाजा मोनजालायदों सनालि दिदिनिफ्राय रेक्स good boy Rex, sit, Olu, handshake, good boy जानायखौसो नै बायदि साव हाथाइनि गेवनो मोदोमजों सरजान सनालिया दिनैसो फार्स्ट टाइम फैनो मोनो रेक्सआ ना दखानाव रेक्स नालाय जानायानो नै मोखाङानो जानायावल' नालाय नै मोखाङानो जानायावल' सनालिनि जाग्रायासो मिथियो नोङो बुख्लानानै दोननो रोङाखै गाव मोना समाव माबायदि बोखानानै जायो नों गारलाबायनानै होबाय नालाय दलदसो होनांगौ दा औलै रेक्स नङाबा सेस खतम सा रेक्सखौ दुगैनायखाय हेन्डसामनो आया हनै बिबावबायसो देनजारलै बेयो रेक्सआ